सानैजों नै लोगो मोनलायदो मैगं बारिखौ सानैजोंनो गायनानै नै दिनै बेसां बाल्टिंजों दै होनोसै बेखौनो साननाय सानै नायबाय थादों बोरै जागोन अखाबो हायाखै दा अखा फैनो नागिरो नाथाय अखा फैनायनि सिगां बार बारनानैनो अखायानो गोग्लैया मैगंखौलाय गायाखै नङा गायनानै दोनदोंमोन मेस्था फाथो मेथि पालाक भल जिंखा भेन्दी बेनिफ्राय थाइबें भात केरेला बेखौबो सब गायना दोनदोंमोन दा बिबारबो बारदों नाथाय बाल्टिंजों दै रागा रागा दा नै बेयावनो जोंहा नांलाय खमलायबो जायो एसां रागानोसै 30 लिटारनि बाल्टिंखौ बोखां बोखां एक्सारसाइज बायदिनि आखायानो गोलाव गोलाव जाजोबलांबाय नोंनिखौ खिथिनो बे बिखि रागानो मोनाखै डिउटिया बिनिया एसे कम गोग्लैनो आखायानो गोलाव जाहैबाय दा बाजैयाबो रागानो गोनां जाहैलाय नै डिउटिया नै गोग्लैगासिनो बेजार बिसोरबो दा बेसां बाल्टि रागानो इला हनै गाय डिउटि पालन खालामगासिनो दा खासेया हासि बा बिराद गोलाव गोलाव हासिब लादो उपाय गैया मा खालामसै थेवबाबो नै रायजाबाबो होबाय आरो उपाय बे फानलु गायना दोनदों फानलु फिरिंगा आरो लटा फानलु मा लटा फानलुखौ मा फानलु बुङो जों लटाखौनो बुङो न उसुंदा गुदियाव गायग्रा मा खालामसै बेफोरबायदि मैगं थाइगं एसे गायना लाबा माने नाव थानाय बायदिनो मोनो गोसोखौ मोजां नाङो बिनि थाखायनो गायनानै दोनदों आरो नाव थाबा माने थाइसेबाबो गावनि आखाइजों गायनाय नै बेयाव नै भिन्दि जादोंमोन भिन्दिबो जाबाय जों दा नै मटरबो जाबाय थादों बेयावहा थाइसे थाइनै गायना दोनदोंमोन जिं जिं नै बेफोरावहा मटर नैया बे लेस्राबो जाबोदों दा थाइसे थाइनै बेबो नैया बेबो नै बिथिंबो बे दा भल बिबार बारगासिनो दं नैया काटा मसला होननानै बुङो बेखौ काटा काटा थानायखाय फु थानायखाय बांगाल मुन्दाबो बेयावनो फांसे गिदिर दङ बिथाइनि समाव बिथाइ जाबाय दा थाइसे थाइनै दङ जोबोद बिथाइ थाइदोंमोन दा नै बिलाइ गोरलै गोरलै रोदोमदो बेखौबो खानानै मोनजाबाय थाइसे आरो नै फाथो गायना दोनदोंमोन नैबेयावहा नै फाथो गोखा बेबो जादोंसै नै बेयाव मेथि दंमोन दिनै बाजैजों आरो जोंहा सासेजों खानानै लांबाय हानानै नै मेथि बेखौनो बुङो नै जिथु दा मैगंहा टारका लगायो गोखा गोखा जायो बेगरा बेनो मेथि नै आरो बे मोनसे दब्लाया जाबाय पालाक नै दै हांनासो थांदो दा नै बे पालाक बे जिथु लकेल पालाका नङा जिथु जोंनावहा फांसेयानो बुरजा जानानै थायो खिन्थु बे लकेला नङा बेयाव भिन्दि गायना दोनदो बेयाव नाथाय बे फिसानिफ्रायनो थाइबोगासिनो दं भिन्दिया मा जातनि भिन्दि बे खनसेल'सो थायोना ना थायलांबाय थायो सावहा भाबिनानो पार मोनाखै बेखौ नै फिसायावनो थायदो नै बेथिं गायना दोनदो बेथिंबो दङ आरो नै सिगांथिंबो दङ सिगांथिंबो दा नै थाइबेंआबो बिबार बारदों नै बिथाइबो थायदों टाइम पास डिउटिनिफ्राय फैनानै मा खालामनोसै बेफोरावनो दै होलाय गोबोरखि लाना फैलाय मोसौ फार्मनिफ्राय नै गोबोरखि होयै दोनना होदों मोजाङानो जाबोदों नाथाय नावनि बायदि समाय होनो हाया बेयावहा डिउटिनि थाखाय थेवब्लाबो डिउटिनि गेजेरजोंबो गायनानै लादों आरो गावआ जानो थाखाय बे केरेला होनानै दोनदों केरेला गोखा नै बेबो बिबार बारदों बेबो मोजाङै बारबोदोंसै बिबार आइया था सिमलिबो गायना दोनदों नै बेवहा जावबाय बेखौबो रज'दों नैबे आरो बिन्सबो गायना दोनदों बेयावहा बेयाव मानबाय लांसिगोन
नै गलाबनि बिबारबो दं गेजेर गेजेर गार्डेननि गेजेर गेजेर गलाब बिबार एबा बिबारबो फांसे फांनै थाबा नायनोबो खहन जायो एसे नायनो मोजां नुयो नैबे पुदिना गरम दिन दा बाथोन देनानैबो जानो हायो आरो बेखौ जिथु दैयावबो पिसिनानै गरम दिनावहा लोंजायो बेखौ निमु दैयाव सरि निमु दैयावहा होनो हायो बेखौ मोजां जाबोदो दाखालिबोसो गायदोंमोन गोबोरखि होनानै गायनायखायनो एकदम बेबो नै जुपा जुपा जाबोनो हमबाय नै बेयावबो गलाब बिबार आरो बे मोदोमदो दै दिनै हरावबो मोदोमदो बे जना थानायाव बारान्दावहा बे बिबारा मोदोमसो दे नै बेबो आयुर्वेदिक होननानै बुंदों आयुर्वेदिकखौबो गायना दोनदो फांसे फांनै बेफोरखौ जों फैनानै गायफैनायमोन आरो बेखौ जिथिया फैबा माने जों फार्स्ट फायजेनबा माने नै एल'भेरायाबो बेवहा नै बेखौ मानो खेबस' खेबस' लाबाय थाबाय नामा बेखौ गासै हायानो खालि गोग्लैना दं बिखिनियावहा माया दै मोनाखै थैगोन